बुन्दा मानैया नै इयाव जिरायना दं आरो ना फन रायलायबाय दं गार्लफ्रेन्डजों नै नै बिहा SMS गेलेदों ओमफ्राय नै इयो फन रायलायदों हिन्जावजों थांबाय मालाय कृष्णपुरनिसो इयो नै स' हेल' गाइस नोंथांमोनखौ आंनि मनजय ब्लग इउटुब चेनेलाव दा खनसे बयखौबो बरायनाय थालायबाय दा गाइस नै दा आं माने बेलेगावसो फैदोंमोन आरो ना दा ओमफ्राय माने भिडिअखौ माने बेलेग जायगानिफ्रायसो लाबाय आरो ना आं गाइस एबार स' भिडिअखौ बिदिब्ला नायलांबाय थादो गाइस जोबजासिम बिराद हाग्रा बारि गाइस लामाया नै बिसिनाबो माने आङो मोनसे मा गामि होनोमोनलाय मा होनो लामाया बारा मोजां नङा आरो ना गाइस नै बिराद हख्ला हख्लि आरो ना बेबो लामायाबो बारा मोजां नङा नै बिराद गोथौ गोथौ आरो ना दा लोगो सासे दं आरो ना लोगो सासेया सिगाङाव दंहैयो नै ओरै माइ हाबाय दङ गाइस नै ओरै कलेज थांग्रा लामा आरो ना जोंनि नै ओरै कलेज थाङो आरो ना जों ओमफ्राय दा ओरै थांसिन आरो ना जों न'आव बिराद दावराव हारसाफोर गोजा आरो ना बेफोर न' बे गामिया हारसाफोर आरो ना मा गामि होनो बारा मिन्थिलायलाङा गाइस सिगाङा नैबे N160 आरो ना ओमफ्राय आंना NS 125 दा जों ओरै थांसै ओरै थांथ'ला ओरै थांसै 75 1879 oh my god सान्दुङा मोदानदों गाइस नै दादा जादों गाइस सान्दुङा गोजांदों गाइस गोजांदों भइसफोरखौ माबायदि खोनादों आरो क्वालिटिफोरखौ माबायदि नुदों गाइस कमेन्ट खालामना खनसे खिथाहरलाय बयबो 60 होनना खिथाखांखाबाय आरो ना गाइस दहायनो ओमफ्राय आंनाथ' मिन्थिखायो गाइस NS 125 होननानै गाइस माइ हाबाय दं नायदो गाइस माइफोरा नायलाय नै लेम्प लाजोबनासो दं आरो ना माबायदि हागोन आरो ना बेफोरबायदि माइखौ गाइस नायलाय ओरैजाय हाबायबो नाबायबो नै दानाथ' गाइस माइफोरखौथ' मिन्थिखाबायानो दा फोथाराव नाखाजोबो होननानै दाना मेचिन ओंखारनानै न'आव नाला आरो ना रावबो मोसौजों गाइस दाना गासिबो माने आजादिखौ नागिरो आरो ना गाइस नैबे गाइस गोरोंफोरनि सक आरो ना ओरै दा जों ओरै थांसै आरो ना गोदोहाय स्कुलाव थाबासो बेफोरखौ फैलाबाय थायोमोन आरो ना गाइस दाथ' माने फैलानो आरो ना खनसेबो बिराद बोसोरनि उनाव दिनैसो खनसे फैबाय ओरै थांथ'ला ओरै थांसै जोंनि हाइ स्कुलखौबो देखायलांगोन आरो ना गाइस जोंनि हाइ स्कुलखौ नायलांबाय थायोबानो जाबाय गाइस भिडिअखौ फाइनालि गाइस जोंनि हाइ स्कुलखौ मोनबाय आरो ना नैबेनो आरो ना जोंना हाइ स्कुला बेयावनो फरायदोंमोन आरो ना सिगां आङो 6निफ्राय 10सिमखौ बेयावनो फरायबाय आरो ना नै ओमफ्राय कलेजआ इयाव दङ आरो ना ओरैजाय इयाव दङ आरो ना नैनो कलेजनि लामाया इजों थाङो ओमफ्राय जोंना बुन्दा मानैया नै इयाव जिरायना दं आरो ना फन रायलायबाय दं गार्लफ्रेन्डजों नै बिहा SMS गेलेदों ओमफ्राय नै इयो फन रायलायदों हिन्जावजों थांबाय मालाय कृष्णपुरनिसो इयो नै
नोंबो दै आगारलायो भिडिअ खालामनालै खालामदो खालामाखै भिडिअ खालामाखैना मबाइल नायनाय मोख्रिब्रा जादोंनो नै इयो दा गाइस इनिफ्राय ओंखारफिनबाय आरोना गाइस जों नै बे खोदोमगुरि आरोना नै जोंना कलेजआ ओइ नैयावनो दङ आरोना ओमफ्राय जों ओरै थांसै नै नैयाव हाथाय जायो बिस्थिबार हाथाय नैयाव बेयाव मिटिं दङ आरोना जोंना नैबे माबा लुना दोननायाव नैबे थिं न' लुना दोननायाव माने सात आरो आठ एबसु मिटिं दङ आरोना ओमफ्राय बेयाव लिना बसुमतारी ना मा बियो फैगोन आरोना गाइस नायनोसै गाइस देखायनो हागोन ना हाया मानो होनबा एगजामबो दङ 4 तारिखनिफ्रायनो देखायनो हायोबा देखायसिगोन आरो देखायनो हायाबा गैला आरोना गाइस ini UN Academy School arena nih biar nih yo guri arena guri ini sok nih bondo dan itu kan perane bondo gitu nih đây Kusabayan na guys nih गोजांबायानो एसे थान्दा मोनजोब्बायानो गोसोफोर माबाफोरखौ आखाइफोरा थान्दा जाजोब्बायानो एन्जर गैयालै जोंनाव बुन्दा मानैया जोंना नाखाय सालायग्राया देन्जारसो आरोना सिगांनाबो एखेबारे होखायो सायोल' खम सिसिनि बाइक जानो हागौ गाइस नाय हनै सासिजोबो आरोना आं खम सिसिनि बाइकबाबो गारा गाइस सासिजोबो आरोना नायदो Finally guys, जोंना मासे बुन्दानि न' मोनफैबाय आरोना एबार नै बेयाव आंनो बेगखौ हरथ'दो मन्थ्रिना बेगखौ हरथ'दो आंनो हा अ